टिभि अफिसियेल ब्लग हाय मानो थै गावहर एस पि हाय हला मानो जाखोथै नाङालै नाङा मा दाउ गावलाबायनो नागिरखो नोंसोरलाय आदै मा खबर नैलै दासो ओंखाम जाखांनानै जिरायदों मा खबर एस पि सर्ट लाइक खालामदो अननानै खालामाखैबा बायदि भिउ अफिसियेल ब्लग थांखो ना माखो अमा ओंख्रि ब्रदार ओंख्रिया दालिसोमोन ओंख्रिया दालि ओमफ्राय पटल भाजा ओमफ्राय मैथ्रु बिबार भाजा बिदिमोन आरो नोंस्रालाय एस पि सर्ट मा ओंख्रि जानाय मा होनखो आगै दादा ना मा होनखो माखौ आगै दादा होनखो बारा बुजियासै आं सबाय बिमा आलु नासो बा गोथाव गोथावथार माथो बङाइनि मोननो नोङो एस पि बङाइ ना मानि होननायमोनलाय नोङो अबेनि मोनबा नों नोंखौबो बावबाय आङो आंलाय बिजनिनि साहा एकदम ओरैजाय आनन्द बाजारखै बिजनि चिरां डिस्ट्रिक्ट नोंखौ बङाइगावनि ना मानि होननाय गोसोआव दंमोनलां नंगौ दा बङाइगाव ना मानि मोनथाय नोङो गामिखौ खोन्थालाय गामिया जोंना एकदम खुख्लुं हादानावसो हाग्रा सेराव मैदेर फैग्रायाव मिथियो नामा बिजनिनि एकदम साहा जोबथा मिथियो मिथियो अबेनि नोङो अबेनि नों खोन्थालाय अबेनिमोनलाय मा रायलायोथाय एफा फिसा फिसा जादों खोना गोसाद्राय जायो सानदों आङो ओंखायनो फिसा रायलायदोंमोन नोंखौ होनदां अबेनिमोन नोंखौ बावबाय आङो अबेनि एसे खरा रायलाय बाव खरा मानि गोसा बङाइगाव आमगुरि खैला मैला थांग्राखै नामा बङाइगाव आमगुरि ना दंसो नामाथाय बारा मिथियालां आं ए आमगुरि होनबालाय बारा गोजान जायाना खाथियानो जायो ओरै माबा बारबानो मोनो ना माख्रा दा दै नामा बेखौ बारबानो मोनो बलांगुरियावबो फैयोना नोंसोरो खाथि जायोना
खाथिखा आंनाव फैजोब्बाय नामाब्रा थाम्फैयालाय मा खालामदों ओमफ्राय एसपि सोर नायखुमाबाय थादों सासे एसएमएसबो खालामा मैया बलांगुरि फांसनाव फैयाखै नामा पिंकि बिशाल ब्लग सि माखौबा सि होनखो नोंनि चेनेल नायहैनां र' हाब्रा बैसागु फांसन नोंनि भिडिअ नायियाव मोनथाम जाबाय माथो आङो दाय नायगोन आं र'